जिल्ला बाथौ धोरोमारि गौथुमनि स्निथि बोसोरसालियाव जथुम्मानि दिनैनि बे गिबि साननि बेलासिनि गेलेमु बादायलायनाय हाबाफारियाव थानाय बे गौथुमनिनो गेदेर आफादगिरि गेदेर गाहाय नेहाथारि लाइमोन आफादनि गेदेर आफादगिरि आरो बिबानगिरि बिथांमोन आंनि सिगांनि आखु मावखानाय आरो दायो बे आफादनिनो बे गौथुमनि बिबालाइसिनि मासिगिरि बिथां प्रकाश बसुमतारी जोंनि बयनिफ्रायबो बैसोआव देरसिन सासे बर' हारिनि सिगां सारिनि समाज सिबियारि धोरोम सिबियारि मानगोनां बिथां प्रफेसर बसुमतारी आरो गुबुन गुबुन बिबानाव थानाय जिल्ला आफाद आरो बियाब आफादफोरनि गेदेर बिबानगिरि नोंथांमोन फोरोंगुरु नोंथांमोन आरो सिसुपानि रेंमा नम्बर नौखथि बियाबनिफ्राय नुजाहोनो हानाय साफ्रोमबो बिबानगिरि बाथौ सिबियारि बिजयपुरनि बै खिन्थु मोनसे बाथौ धोरोमारि बे समाव बर' राभा समाज संस्कारनिफ्राय बाथौ धोरोमारि बिथिं थाहैबायमोन अब्ला जों बै जायगानिफ्राय आर'ज लानानै जों आर'ज फुजिनो मोनदोंमोन खिन्थु बै समनिफ्रायनो जों उन्दैनिफ्राय आबसु बायदिसिना नांथाबनानै थानायनि थाखाय धोरोमाव जोंहा गोसो थायोब्लाबो सम एसे मोनसे बर'फोरा बा सुबिदा गैया जायो आरो जोंनि मोनसे साननायानो थाखायो जे धोरोमाव खामानि मावनायानो बैसोनि जोबथा मोनसे बुब्लियावसो होननानै खिन्थु बे साननाया हयथ' नङा दिनै जों बेखौ बयबो मोनदांनो हादों गुबुन गुबुन धोरोमावबो लाइमोन बैसोआवनो बा लाइमोननि मोनसे बिबान दं दिनै जोंनि बाथौ धोरोमारि गौथुमावबो बे खामानिखौ जों सोरजिनानै लानो हादों आरो बेनिखायनो जोंनि एखे लोगोसे खामानि मावनाय दिनै जोंनि जिल्ला आफादखौ दैदेननायानो फैलाव नार्जारि बिथांमोना खुब साफा साफा जोहोलाव मावथि आं बिथांमोना लेखा गोरों लिरनो गोरों आरो नैबे बाथ्राफ्रा जों माबा मोनसे खामानि मावलांनायखौ माबा मोनसे साननायखौ मावनो नाजानायखौ जोंनि बेखौ जों लिरनायनि महरजोंबो जों फोरमायनो हानांगोन अकल जों बाथ्रा बुंनानै मावनानैनो दोनलाङोब्ला बियो मोनसे समाव गोमालांगोन आरो बियो उननि जेनेरेसना बेखौ मावलांनो थाखाय बिनि माबाफोर राहाखौ बिनि आदब खायदाखौ मोनजाया जायो बेनि थाखायनो लिरनाय महरा जेब्लायबो थानांगौ जायखिया जाया मानो आं गोलाव बाथ्रा बुंनाय नङा दिनै दानि समा गेलेनायसो माबा जे बेनिखायनो आं बुंनो नागिरदों जे गेलेनायाव माबा हिन्जाव हौवा माइनाव पुरुष बेबादिनि बाथ्रा गैया गेलेनाया बयनिबो थागोन आरो खिन्थु गेलेनायनि लोगोसे जोंहा लेखा रोंनो नांगोन लेखा रोङोबासो जोङो माब्लाबो गोजान गोजान जायगाफ्राव गेलेनो हागोन दा जों दिनै नुनो मोनदों जे जोंनि बर' हारिनि गेजेरावबो बेबादि नेसनेल लेभेलाव गेलेहैनाय इन्टारनेसनेल लेभेलाव गेलेहैनाय जेरै अंकिता बसुमतारी नामा अंकुसिता बसुमतारी आरो मैया दाखालिसो बिजनिफ्राय सोरबा सासे ओंखारबावदोंमोन थिग बेबादिनो हिमा दास होननाय बिथांमोना बिथांमोननि न'खरनि बिथांमोननि जारिमिनखौ फरायना नायोब्ला जोङो मोनदांनो हायो बिथांमोना बोरै माबा खालामदोंमोन आरो जोंनि मानसिफ्रा माखासे गेलेनाय माबानाय बिदि माबाफोरखौबो जोंनि जिथु धरक जों बाहेरा माबाखौ मोनदाङाब्ला गामि लेभेलनि न'खर लेभेलनि मानसिफ्रा बेबादि व्यक्तिफोरखौबो जों सोंखारिनो नागिरो हिमा दासआबो बिदि सोंखारि जादोंमोन जाहैदों बे हौवा बादि गेलेनो ओंखारबाय थानाय प्रेक्टिस खालामबाय थानायनि थाखायनो गामिनि मानसिफ्रा बेखौबो नायनो बानाय निन्दा खालामनाय बेबादि मोनसे अबस्थामोन खिन्थु दिनै बिथाङा सारा मुलुगाव जोंनि भारतबर्षखौ गावनि आसामखौ जों बियो मुंदांखा खालामनो हादों बेनि लोगोसे बिनि आजीबन बिथाङा सासे मोजां रोखोमनि सोलिनाय बा धरक थैब्लाबो थांनानै थानो हानाय बादि बेबादि बिमुं सोरजिनानै बिथाङा लानो हाबाय जों खिन्थु बेबादिफोरखौ जोंबो नाजानो नांगोन गोलाव बुंबावनो सानाखै मिजिंथियो गुबुन गुबुन आनसलिकनिफ्राय फैनाय बिथांमोनाबो बे गेलेनायखौ बाहागो ला आरो बाहागो लानायनि गेजेरजों जोङो मोनफ्रोमबो बिथिंखौनो जौगाहोनो नांगोन
मोनसे हारि जानो नांगौब्ला मोनसे न'खर जानो नांगौब्ला जेरैबायदि नोंहा गुबै बारि थानो नांगोन मोसौ बोरमा न' बां थानो नांगोन थिग बेबादिनो मोनसे जाथि आबुं जाथि जाहैनो नांगौब्ला मोनसे हारि माहारि जानो नांगौब्ला नोंहा धोरोम थानो नांगोन सोलोंथाइ थानो नांगोन नोंनि हारिमु थानो नांगोन राव थानो नांगोन थुनलाइ थानो नांगोन मोनफ्रोमबो बिथिङा थानो नांगोन आरो बिनि थाखाय जोंनि बाथौ धोरोम बुथुमनि जाय परमेश्वर आबौनिफ्राय लानानै दिनैसिम फैलाव नार्जारि बिथांमोनसिम जायफोरा दिनै गोलाघाट जिल्ला बाथौ धोरोमारि बुथुमखौ नेतृत्व होनानै दिनै माखासेखौ जौगाहोबाय बेनि थाखाय आं दिनै खनसेबाव बिथांमोननि खाथियाव अननायै साबायखर जासियो बिथांमोनाव गेलेनाया साबसिन हामसिन जाथों आरो जोंनि जायफोरा लाइमोन बैसोनि बिसोर आरो दावगानो हाथों आं बेखौ अबंलावरि आनान गसाइ आफा बाथौ गसाइनि खाथियाव अनलायै आरज गाबदों आरो बेखिनिखौनो बुंनानै दिनैनि गेलेनायखौ बेखेवनाय जाबाय होननानै फोसावनानै आंनि बुंनायखौ फोजोबबाय गोजोन्थों। गामिया मैया देरहानो थाखाय खासि मानैखौ गोनां जादोंमोन बिथांमोना जोबोद थागद जानानै नाथाय मैसोआ थामनिनो मोननै जाग्रा थागद गैया। গোলাঘাট জিলা বাথৌ মহাসভাৰ 3 বছৰীয়া মানে ত্ৰিবাৰ্ষিক অধিৱেশন অনুষ্ঠিত কৰা হৈছে। বিশেষকৈ আমাৰ গোলাঘাট জিলা বাথৌ মহাসভাৰ অন্তৰ্গত 4খন আঞ্চলিক আছে। এই 4খনৰ সকলো আঞ্চলিক মিলি এই জিলা ভিত্তিত এই সভা অনুষ্ঠিত কৰা হৈছে আৰু ইয়াত আমাৰ বাথৌ মহাসভাৰ সমূহ ধৰ্মীয় কাৰ্যকলাপ ইয়াত অনুষ্ঠিত কৰা হয়। ইয়াতেই মানে আমাৰ বাথৌ ধৰ্মৰ যিবোৰ নিয়ম নীতি আচাৰ ব্যৱহাৰ গোলাঘাট জিলা বাথৌ ধৰ্ম মহাসভাৰ 8ম ত্ৰিবাৰ্ষিক অধিৱেশন ইয়াত অনুষ্ঠিত হৈছে। বাথৌ ধৰ্মটো সকলোৱে জানে যে বাথৌ ধৰ্মটো বড়ো জাতিয়ে যেতিয়া নেকি পৃথিৱীত জন্ম হৈছে সময়ৰ পৰাই বাথৌ ধৰ্ম আছে। কিন্তু প্ৰথম অৱস্থাত এই ধৰ্মটোত মানে শিক্ষিত ব্যক্তিবিলাক নেতৃত্ব নিদিয়াৰ কাৰণে আমাৰ বড়োসকলৰ যি শিক্ষা পিছ পৰি আছিলে তাৰ কাৰণে বহুতে ইয়াত নিন্দা কৰিছিলে আৰু সেই সময়ত আমাৰ বড়োসকলে কিছুমানে বিভিন্ন ধৰ্মান্তৰ হ'বলগীয়া হৈছিলে। কিন্তু যোৱা 1992 চনৰ পৰা এই ধৰ্মটোক কেন্দ্ৰীয় সমিতি এটা গঠন কৰাৰ পিছত মানে সকলোৰে নিয়ম নীতি ইয়াত যি বলি বিধান সেইখিনিও শেষ কৰি মানে ফুল প্ৰসাদেৰে সেই ধৰ্মটো আমি পালন কৰি আহিছে। আজি খেলা ধূলাকে আদি কৰি বিভিন্ন দিশত সামৰি অনুষ্ঠিত হৈছে আৰু ইয়াত গোলাঘাট জিলা বাথৌ ধৰ্মক পৰিচালনা কৰিবৰ বাবে কোনো নতুন কমিটি